आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोन बयनिसिमबो दिनैहाय माइदि दखनानि भिडिअ लाबोदों नोंथांमोननो देखायनो लादों माइदि दखनाया मा गोदान सफैदों जोंहानि दखानावहाय नोंथांमोननो फन नाम्बार आरो दाम आरो एड्रेसखौ मोजाङै खोन्थाखागोन दे लोगोफोर दामफोरखौबो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलां जोबजासिम नायलां माबायदि बुंदों थ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै जोंहा दखना गोदान सफैलायबाय बिब' बिगुमैया जोंहा लायनायमोन जा बुरजा सफैखादों नै लोगोफोर नै जा बुरजा मारहाय दिनै नायदो दसे उनाव फारि फारि गांसे बेखेवनानै हालखा देखायनो होगोन र' बिसोरखौ जोंहा बिगुमैया नै नोंथांमोना मालाबा नुनो हागौ Ayo yes, mai dekat ah boleh dong nggak? Honi, oke. Mini sama iya kacinya. Nei cobain dania ba. Mama sopirintay beyaw. Mama dong abo beyaw hai. Lokal danaikan jade. Lokal danainya. Lokal dखना kan जा तारमाने दाखालि देखायनायफोरा जोबजोबबायमोन ना मिथिबायना लोगोफोर ओमफ्राय दायो आरो गोदान बिहरफिनजोब्बाय आरो जोङो लोगोफोर दायो आं बेनिफ्राय स्टार्ट खालामसै गेजेर एरनाय आगर गेजेराव एरनाय बेखौ सफैदों लोगोफोर बे 3000 नि दे लोगोफोर 3000 नि नै लोगोफोर 3000 नि ना दिनै जा गोदान फैदों बेखौल' देखायगोन आङो दे बेबो लोगोफोर नायदो सोरबाफोर गेजेराव एरनाय दखना लकेल दखना नांगौबा अर्डार खालामहरदो आरो कालारखौ फसायदोंबा जुदि आखाइजों दानाय आरो माइदि दखना होनजादे दामानि आं खालि माइदिल' देखायनाय जादों बांसिन मानो होनब्ला दायो गरम बोथोर सफैगासिनो माने गरमावहाय माइदि दखनायानो बयनिफ्राय बेस्ट नालाय बेनिखायनो बेखौनो देखायबाय थाथ'दों आरो दा दसे माने दुकानाव बेखौनो बांसिन सोनाय जादों आरो बेबो एखे दामानो जागोन 3000 बे गेजेरावहाय एरनाय गोनाङा गासिबो 3000 दे लोगोफोर नोंथांमोना दामखौ कनफिउज जानानैहा थानो नाङा जा मोजां मोनदों स्क्रिनशट खालामनो एसे उसुबिदा जादों होनदोंमोन ना दाखालि स्पिड देखायदों होननानै दिनै एसे आरामनो देखायनोसै लोगोफोर लासै देखायनोसै आरो दिनै नैबेबो बेसरनि गोजा बे लोगोफोर बेसरनि गोजा आरो जा समायखादों नै मोजांथ' लोगोफोर थाबै अर्डार खालामहरदो दामा एखे बेबो 3000 नै आरो बे बेसरनियानो एसे बेलेग गैया गुलाबि लाखोनाय आगोलावबो लाबोदोंमोन आंबो आगोलावबो लाबोदोंमोन आगोलाव फानजोबबाय आङो दायो गोदान फैबावदों अर्डार खालामहरदो लोगोफोर नैबे आरो गोमोबाबो ना गासिबो माने आगर लानाय डिजाइना गासिबो बेलेग आरो दामा एखे जाजोबगोन गोमोबाबो आलदा एकदमबारे दस्राखा जा समायना आखाइजों दानाय बुस्थुआबाथाय बेलेग जाखायो नैबे आगोलावबो देखायदोंमोन दायो आरो गोदान फैफिननायखाय आं गोदान मा रिस्टक जादों आं देखायफिनबावबाय आरो दे लोगोफोर नायदो अर्डार खालामदो थाब
बिहरफिननो जोंबो हानाय बायदि आरो नोंथांमोननोबो देखायनो हानाय बायदि दखाननि लोगोफोर नोंथांमोनाबो कन्टेक्ट खालामनो हागोन दानिफ्रायनो बुथुमनानै लाखायाबा नोंथांमोनाबो उनावहाय माने बैसागु खाथियाव मालफोरा थोस्लाबलायनाय नङा आरो ओंखायनो नोंथांमोनाबो थाब फैनानै लांफैदो दखानाव फाननो थाखाय जा मोजां बे अरेन्जआबो गासिबो 3000 गोजा दे ओमफ्राय दायो एबार आगर गुबैयाव सरि नैबे गांसे दंबावोमोन दहायनोजों एखेमोन नामा बेयो बे गांनै फैबाय सेम आगरानो देखायथ'ला बेखौ नै बेफोर दाखालि देखायनायफोरा जोबजोब्बायमोन नालाय बियो रिस्टक जाफिनबाय दे लोगोफोर जायफोरा सोंहरनायमोन नोंथांमोना मोनफिनसिगोन दाखालि माने बे सेम आगरा गांथाम ना माल'सो फैनायमोनदां ओमफ्राय दायो फैफिनबाय दे आगर गिदिरनिया नै रिस्टक समायना रमायना नै माथा दख'ना आखाइजों दानाय नोंथांमोनाथ' माथा दख'नानि गुनखौ मिथिखायो जानो हागौ माने बियो फार्स्ट दांनायनायावथ' गोरा मोनगोन खिन्थु उनावहाय जेतियानोखि खननै बा खनथाम सुगोन होमबानिया ओरैबायदि मोजां जागोन दस्रा दख'नाफोरा खनले खनले सुबाला मा जायो गोबा माने गानथावि जालाङो आरोना खिन्थु माथा दख'नाया उल्थासो जेसांनो बोरायलांगोन जेसांनो सुगोन बेसांनो मोजांसिन जागोन बिनिखायनो जायफोरा एसे खम दख'ना गानो नोंथांमोना बे माथाखौसो गाननांगौ आरो माने लं लास्टिंबो जागोन आरो सोरबा सोरबा दखानाव फैनानै माने कनफिउस जाना सोंफैयो मा दख'ना गाननांगौ होननानैहाय आरो ओंखायनो आङो जायफोरा बारा दख'ना गाना बिथांमोनाथ' मिन्थिया नालाय माबायदिखौ गानगोन आरो गोदान हाबा जानाय सिख्लाफोरा मिन्थिया आरो ओंखायनो आंनि बायदिब्ला माथा दख'नाखौ गाननांगौ आरो दख'नायाथ' गासिबो मोजां थेवब्लाबो लं लास्टिं जानोबा बेखौ गाननांगौ आरो बेबो रिस्टक जाफिनबाय बे आगरा दाखालि थोलायलायाखै माने सिगांनि भिडिअ होनानै थोलायलायाखैमोन आरो बैसागुनि थाखाय गोमो गोजा बेबो आगर गिदिरनि बेखौ देखायखाबाय दे लोगोफोर देखायफिनबाय आरो नैबे मोनसे गोजा मोजां रिखि रिखि नैबेहा सोरबा सोरबा बांद्राय आगर गिदिरखौबो गाननो बायो नालाय ओमफ्राय नैबेखौबो गाननो हागोन आरो नै दख'नायाबो गिदिरसो गासिबो 3000 दे आगर गुबैयाव आगर लानाय आरो दावराइ मोख्रेबाव आगर लादेरनाय गासिबो 3000 गोनजा लोगोफोर कन्टेक्ट खालामहरनो हासिगोन खाथिनिफोरा दखानाव फैदो ओमफ्राय गोजाननिफोरा माने अनलाइन अर्डार खालामहरदो आरो नोंथांमोनाबो गोजाननि होननानै मोनालासिनो थागोन बिदि नङा बयबो मोनगोन आंनि दखाननि जिखौ बयबो गाननो मोनगोन आरो ओंखायनो अर्डार खालामहरबानो जाबाय होखानाय नाम्बाराव बेबो आगर गुबै बैसागुनि थाखाय रेडि खालामदो आगर गुबैयाव आगर लानायमोन आगर गुबैनि आगर लानाय देखायनायफोरा आरोना दा देखायनायफोरा नङाबा उनाव खाथि खाथियावबा थोस्लाबलायनाय नंला आरो बैसागुआवहा थोस्लाबि जाखायो नोंसिना बा आलदा जायगाफोरना दस्रा जायगाफोरना माबायदि जायो मिन्थिया जोंनि उदालगुरिनिया हले ओरैबायदि मोजां जाखायो बैसागुआवहाय नैबेखौ जा मोजां लाइगां होनगोन दा लाइगां गोथां आगर गुबैयाव बेबो गोसो थोबाय आं बे रंखौबा गुफुर होलायलायनायखौ जा समायफ्लेदों दावराइ मोख्रेबाव आगर लादेरनाय दे जा समायखादों नायनाय एसे खाथियाव लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे गोलाव जागोन मानो होनबा दख'नायानो जा बुरजाखा ओंखायनो स्किप खालामालासिनो नोंथांमोनहा फारि फारि नायलांदो आरो खनसे बुंबावबाय जोंनि दखाना उदालगुरियावहाय उदालगुरि मेन टाउनावनो उइकलि मार्केटिंजाय नियार बाय ग्रामीण विकास बेंक जायफोरा गोदान भिडिअ नायो नोंथांमोना थारमाने मिन्थिया नालाय ओंखायनो आरो खनसे सोंहरबाय खोन्थाबावबाय मानो सानफ्रोमबो वाट्सएपआव सोंहरो बा कल खालामना सोंहरो नालाय सानफ्रोमबोथ' गोदान गोदान नायो ओंखायनो आरो बिथिंबो दंबावो दे आगर गुबैया दा देखायखांबाय माखासे नै बे आङो एखे आगरखौ देखायला नैबेबो एखेयानोमोन दहायनि आगर गिदिरा ओमफ्राय नैबे एसे बेलेग आगर गिदिरानो दहाय देखायनो मोनाखै बे आगर
Rumah kecil macam mana ni? Dah, tahun ni ada ni. Aku dulu itu dia kayak kajian kan sih. Double. Aku dulu. Jadi semua ini lah aku dulu ni dah orang ni keluar aku lah. Nih, daurai mokrep yaw gezer-gezeraव सोंलानाय माबानायदों जोबोद दे मा होनगोन Hilai kakak. आगर दं दावराय मोख्रेब दं ओरैनियाथ' आगर गुबै दंमोन नालाय दानिया दावराय मोख्रेब जाबाय आरो आं मा आगरफोरखौनो बारा मिथिलाय लाङा दावराय मोख्रेबदों आगर गुबैदों मिक्स खालायना देखायदों आंनो बेबो आरो मोनसेबाव बेबो दावराय मोख्रेब सोरनि मेगनाव माबे मोनसेया खेबदों नोंथांमोना स्क्रिनशट खालायदो आरो आंनो फाथायहरदो दे WhatsApp नाम्बाराव लोगोफोर लोगो सनाफोर नै थाब मोननाय नङा आरो थाब अर्डार खालामाबा आरो फन रिसिभ खालामनो मोनफ्लाङाबो जानो हागौ दे बेस्थ'दों गाज्रि मोनथारनाङा WhatsAppआवबो मानसिफ्रा होनो WhatsAppखौबो मेसेज हरबाबो नाया होननानैहा बेस्थ'दोंसो नायनो मोना दे बेयो बेसेबां 3000 नि बेबो ओमफ्राय बेफोरबो 3000 मोन दा ने बेबो 3000 स्किप खालामालासिनो नायलांबासो मिथियो दै दामखौ फार्स्ट टु लास्ट नायजोबदो आरो दामखौथ' खोन्थालांखाजोबो नालाय जोङो बे आगर गुबैया गासिखौबो देखायखाजोबो सानबाय आङो बेखौ देखायनोसै इमान मोजां मोजां माबायदि महर बोनानै दायो जोंनि बर' हिन्जावफोरानो आसरित नायनो समायना रमायना ओरैबायदि मोजां मोजां दायो आरो जोंनि बिमाफोरा इसिबां गोबाव नायथाबनानै दानायाबोथ' आयो प्लेन दावराय मोख्रेब बे जिङाव रुगुङाव आगर गोनाङानो बेबो 3000 नियानो दे लोगोफोर नैबेबो 3000 नियानो नैबेयाव ग्रिन बाथ' रंनि आगर होदेरदों आरोना बे माख्रिया 2800 दे बे माख्रिया 2800 नि बेबो एखेयानो माख्रियानो बेफोर दिनै सफैनायखौनो देखायदों बेबो माख्रियानो सरि बे दावराय मोख्रेब बेबो 2800 बेबो 2800 बे प्लेन आगर गुबै बेबो 2800 बेफोरखौ सोंला आरो थारमाने गेजेरावबो बेनो जिङावबो बेनो आरो ओंखायनो सोंला ओमफ्राय दे बे मोनसे गोदान फैदों आंनि दखानाव एबारसो फार्स्ट टाइम फैफेरदों दे बेबो 2800 नियानो जागोन आरो नै माख्रियानो माख्रि सोंगोन ना फारिव मेगनसो आगरखौनो आन्दायबावो दखाननियाबो गोदान सफैदों आरो बेबो 2800 नि गांनै सफैबाय लोगोफोर ओमफ्राय पाहार आंनि फेभरेट दख'ना बियो पाहार आगर ओरैबायदि मोजां मोनो आं बे 3000 नि दे लोगोफोर पाहारनि बिराद समायना बे मोननैबो एखे पाहारानो पाहार आगर नैबेबो पाहार आगर बेखौ खेंनोसै बेसर बिबारनि अर्डार खालामदो लोगोफोर जा समायना पाहार दख'ना पाहार आगरनि ओरैबायदि समायना रमायना महर बोनानै दायो बेयो बेसर बिबारनि ओमफ्राय बे गांसे हरफादों गंसे गंनै नामा गंसे गंनै होनो ना बेखौ ओमफ्राय नैबे जाबाय 2200 नि नैबे गोदान फैनाय बेखौ मा होनो दिंखिया बिजौ ना मा होनगोन दिंखिया आगर होदों आरो दिंखिया आगर 2200 नि दे बियो बिदनावहाय आगर लानाय 2200 माथा दख'नानि दामा एसे बारा जायो नोंथांमोना दाम बारा होननानै गाननो बानाङा दाम बारा जानो हागौ खिन्थु बहुत क्वालिटि दं आरो बेहा जेसांनो सुगोन बेसांनो उल्था गोदानसो जालांसिनो आरो खस्थ' नालाय मार होनायनिफ्राय नो खननायनिफ्राय फारसेनिफ्राय मुस्रा सानायनिफ्राय बहुत खस्थ' दङ ना आखाइनि खामानि बेनिखायनो आब'मोना जोंनि आइमोना बिनानावमोना माने एसे मिलायनो थाखाय दामखौबो लानो गोनां जायो आरो नोंथांमोना लस मोननाङा आरो
एखे गोजा बे खुन्थि मोनसेनियानो जाहैबाय गांथाममोन आं खेवनानै नायजोबाखैमोन नालाय दहाय नैबे दस्रा जा मोजां नै पुरुना स्टकआबो एसे दङ बेफोरखौ आङो देखायला दाखालि देखायखाबाय नालाय आरो समबो गैया दा जि दङ नैबेबो रिस्टक जाफिनदों दा दिनै जा गोदान फैदों बेखौल' देखायनाय जाबाय आरो गांथाम फैखादों आरो नैबे दहाय देखायखाबाय दा फुवारला गांथाम फैखादों नैबे दाखालि देखायनायमोन ना आङो जा मानसिफोरा बेखौ सोंहरखादोंमोन आरो लादोंमोन आरो ना लादोंबो बायदोंबो आं अनलाइन पार्सेल खालामनो मोनदों लकेलावबो दखानावबो फैनानै लांफैदों दाखालिनियानो गांबाना 6टा फैखादोंमोन आरो ना जोबजोब्बाय दायो खुनुरुखुम गांसे फैबावबाय रिस्टक जाफिनबाय सोरबाफोर खाथिनिफोरा आखा दङमोनब्ला नोंथांमोना बेखौ अर्डार खालामफिननो हागोन दखानाव लांफैनो हागोन खाथिनिया आरो गोजाननिया अर्डार खालामहरनो हागोन बिनि दामा मात्र 2200 दा बिदनाव आगर लानाया गासिबो एखे गोजा दे बे फैबावदों आरो दायो आङो जिङाव आगरनि एसे देखायनोसै बारा देखायला नैबे मोनसे गोदान कालार फैदों पिच बायदि आरो पिच जिङाव आगर बे 2000 नैबे बिदनाव जिङाव आगर 2000 लोगोफोर फसायनायफोरा थाब थाब स्क्रिनशट खालायनानै अर्डार खालामहरदो मोनसे डिजाइनानो माने बांद्राय पिस फैया नालाय ओंखाय माने थाबनो जोबो आरोना आरो दखाननि लोगोफोराबो लांफैयो नालाय ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ नुफ्लांनाय लोगो लोगो बा नुनाय लोगो लोगो अर्डार खालामहरदो आरो स्क्रिनशट खालामनानै आरो जायफोरा जोंनि भिडिअखौ नायबाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामालासिनो थानाङा खालामदो भिउसआथ' बहुत बुरजा फैयो नाथायबा जोंनिया साबस्क्राइबारा एसे खम नोंथांमोना साबस्क्राइब खालामना दोनबासो जोंनि भिडिअखौ नुबाय थागोन आरो गोदान गोदान दख'नानि कालेक्सनफोरखौ जोङो भिडिअआव लाबोबाय थागोन जि मोजां दं बेखौ बे ब्लुनि रयेल ब्लु नैबे कफिनि दैनि कफिया एसे बेलेग एबारनि कफिया बेलेग आरो मानडेआव गोदान सफैबावगोन मानडे टुइसडे होमबानिया आरो नोंथांमोननो गोदान होबावनोसै देखायबावनोसै बे मोननैबो बेलेग बेलेगसो दे माबे गांसेखौ सोर लायो नैबे गोथां गोनां गोथाङा बारा बेहा बेसर बिबार गोथां गोनां नैबेयो नैबेहा एसे आलदा लोगोफोर बिदिब्ला जोंनि दिनै माइदिनि लकेल दख'ना देखायनाया बिसोरनोसै जायफोरा नोंथांमोना नायबाय साफ्रोमनिसिमबो थेंक इउ नोंथांमोना जोंनि भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो